बयनिसिम जासिहरनाय जाबाय माब्रै दं लोगोफोर आङो दायो गुसुङै ररासे थादों मामि आङो गुसुङै नोंसिनो भिडिअ लाबोनो नागिरदों अन्नानै बे भिडिअखौ नायलांनो थाखाय बयनिसिम मिथिहरनाय जाबाय ओजोंहाय दावमासार हाजोआवहाय जोङो मैखुन लायदोंमोन जायगा आरो जोंबो बेरायहैदोंमोन बेनाखैनो नै माथो बेबो बेनाखैनो माथो बेबो आमेरिका डिस्कभारिखौथ' दानाखै लकेलखौ नायनो डिस्कभारिखौ मा मा लादों नुवाखैनो मैखुन हाग्रानि मैखुन लादों नै बेबो एम्फौआबो दाबसेयासो मोनबाय बोथिनैसो जानायनि बोथिनैखौ गैले गोदोना हागोमो जाजोब्बायनो हाजोनिफ्राय नामायनांगौ मैखुन नागिरग्राफोर बिसोरो जों दायो ओंखारबोबाय जोबोद मेंबाय दैबो गांबाय नै उसाव बादाव जालायखाबाय दै गांनाया मै मोनगोन मै मोना माबायदि नुदों भिडिअखौ जों दा सफैबाय नै बाइक दोननायाव सफैबाय जों नै लोगोफ्रा हनै गारि लायगासिनो दङ औरैबो महिलाफोर लायदोंमोन हनै मैखुन लायग्राफोर ओरैबो महिलाफोरबोमोन बेसेबां मोनखो बिसोरबो गैया आं मनाव नायफ्लाङाखिसै लाबोदो दे गारिया थांनायसै मोखांफ्रानो नै गासिनोबो माबा जाजोब्बाय गासिनो गोलोमदै जाजोब्बाय नै जों दायो थांनोसै न'आव गारि गाखोनोसै मैखुना सानब्रैसोल' मोनबोदों नै साब्रैजों राननांगौ आरो बेखौ मैखुन लायग्राफ्रा सिबिसोनानो राननो गोरों बिबो नाङा